मोला रख' जानाय खिनियानो इसेबां गोबाव नोंना। मानसियानो फिसा थेवब्लाबो बाल्थिंसेनि सावसो खियो खोमा। है फाग्लाफोर मा जानला मोनला फुखिलाबायगासिनो। मैया हराव हाथासुनि जादोंमोनलै। बेयावनो एसे उदैखौ बोरैबा मोनगासिनो मैया हाथासुनि जानायनिफ्रायनो। सोरथो लाबोलायखोलै? माबालै जोंनि गामिनि अनला होननाया बे लाना फैदों। हा जेखायालाय बबेनिथो जाखो? मा जेखाय आं जेबो बुजियाखै। साला सिदा बुं। होद बुरबक हिनजावालाय बबेनि जाखो होनदो? अ हिनजावा है बिराद गोजाननिसो। हा बबेनिथो जाखो? माबालै बिहारनिफ्राय लाबोदों। बिहारनि? मानसियालाय माबायदि साइज दंना गैया? साइज गैथारा गोसोम बडिनो बिहारनि सिख्ला नालाय गोसोमखा। साला हिनजाव मोननो रोंगिरि मालाय जायगानिफ्राय हिनजाव लाना फैदों। जोंनि जायगायावनो कत मोजां सिख्लाफोर दङ। बिहारनिफ्राय लाना फैदों बिराद मोजां मोनगोन बायदि मोनदोंमोनदां। मोजां समायनाफोरा मालाबाबो जोंनि जायगायाव फैया। बै गाज्रि लेथ्रा बेथ्रा गोसोम बुन्दा बुन्दि बेफोरसो फैयो। आंलाय नंथारगौ फाग्लाया हिनजाव मोननो रोंगिरि लाना फैदों। दा मोनदों गोसोम बन्दिदिसो। आरो मानसिनि मुङाबो मा मुं मिथिगौना एकदम गोरोबथारदों मानसिजों नामजों। माथो मुं जाखो? माबालायनो नामाबो खारैसोनो। मा? फाग्ला नामाबो खारै थालाबायो। एखेबारे नामा जेरै खारै मानसियाबो बेबायदिनो गोसोमथार। फाग्लाफोर थ' स्कुलाव माबा टाइमा लेट जासिगोन। दे बुंलाय नोंसोरो जिउआव सोर फरायनानै मा जानो थांखि दङ? मेडाम आं खन्थाइगिरि जानो लुबैयो। ए मोजाङानो। दे होमबालाय नोङो गाव सोरजिनाय खन्थाइ मोनसे आवरायलाय। मेडाम आं लिमारिक खन्थाइसो आवरायगोन। खन्थाइखौबो एसे बोरैबा जायाखै बायदि मोनदों। थेवब्लाबो आवरायनोसै नामा मेडाम? दे जेबो नङा दे बिदिनो जायाब्लाबो आवरायबाय थाब्लासो रोंलांगोन ना। दे होमबालाय आवरायनोसै। सरकार इसोरा होसोदों जेरावबो फ्रि। लंपेन्ट गस्ला बायब्लाथाय पकेटा फ्रि। गय जाब्ला सुनिया फ्रि। साहा लोंब्ला सिनिया फ्रि। गोसो थोनाय थाब्ला खुदुमनाया फ्रि। आरोबाव सिखावखौ बुब्ला गाबनाया फ्रि। फेस्ला बुंब्ला मिनिनाया फ्रि। मन्दिराव खुलुमब्ला फथाया फ्रि। परथा जाब्ला सबजिया फ्रि। हिनजाव हाबा लाब्ला दानिया गथ'आ फ्रि। जोबोद मोजां जादों दे बिदिनो आवरायबाय थानो सोलों आरो गाव हारसिंनो सोरजिनानै लिरनो सोलोंबाय था। मेडाम मानसिफ्रा माथो बेबायदि खन्थाइ आवरायब्ला गाज्रिसो होनलायलाङो सोरबा। जाय मानसिया गाज्रि होनो बिसोरबायदि मानसिया जेबो लेखा गोरों रोङा आरो जेबो खन्थाइनि ओंथिखौनो बुजि मोना। खन्थाइया बेसेबां रोखोमनि आरो मा रोखोमनि खन्थाइ दं बेफोरखौनो जेबो मिथियालासिनो ओरैनो आबां जाबां गाज्रि बुङो। बेबायदि खन्थाइखौ लिमारिक खन्थाइ होननानै बुङो। बिसोर जेबो मिथिया। आच्छा दाउला नों बुंलाय नों मा जानो गोसो दङ? आं मेथाइ खनगिरि जानो गोसो दं मेडाम। मोजाङानो बिदिनो जोङो फरायनायनि अनगा गुबुन मोनसे एक्सट्रा जोङो गाव गोसो जानाय खामानिखौ लाफानो नांगौ। दे दोंसे मेथाइ एसे रोजाबना होलाय। मेडाम दा रोजाबथ'नो हानाय नंला नामा? प्रेक्टिसबो खालामनाय जायाखै। दे जेबो नङा दे ओरैनोसो एसेल' रोजाबना होबानो जागोन। दे होमबालाय जायाबाबो एसे रोजाबना होनोसै। बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बोरैबा हायना नांबाय नोंजों सना बोरैबा अनफ्लांगारबाय बोरैबा रायफ्लांगारबाय नोंखौ आं मोजां मोनफ्लांबाय। मेडाम गोरोन्थि जाबायलै मेथाइ खननाया। दे जेबो नङा दे जादों दे मेथाइ खननाया। दे किब्रमा नों बुंलाय फरायनायनि अनगा मा जानो गोसो दङ? मेडाम आं दा जेबो बुंनो हानाय नङा। आं जेबो थांखि लाथ'वाखैनो। बिदियानोथ' गोरोन्थि। जों उन्दै समनिफ्रायनो मोनफा फिसा थांखि लालांनो नांगौ। नङाब्ला जोङो उनाव थांनानै जेबो थांखि गैयै जाहैयो। जागोन दे मेडाम आं माबा मोनसे थांखि लानो नाजासिगोन। दे जागोन दे होमबालाय दिनै क्लासखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै।